नै दाउ ना सोरला लामा सोरना मानोथो माबा मावनो नों आंलाय गासिबो सानदोंमोन फन फैया आं नै फन फैग्राखौ लाखाबाय या थांसैहाय थांसै उन्दुनानै गैथारा नामा माया गारि गोदोलायो नामा सोर गाखोबा आयौ आंखौ बिदि उल्था नांखो बिदि थांजायो थांजाया ओहो आरो ओहो बैयावसो थांजायो जोङो दा सौफैमारबाय फाइनालि हायदै रावबो गैखाया आरामथार सिरिनो आरो दा मा जायगामोनलाय हो हा माबा थिग आरो जोंनिथिंजायनिखा माबाया जायगाया ओमफ्राय आं जोंनिथिंजायबो बारा बेरायलाबायनाय जायाना माबा फुथिमारिखौ बारनानै आरोना बेयावहाय आलासि जाफैदों जोङो दा मा मोनजाग्रोयो जाग्रोसै जाखिनि मैगं दङ लकेला थांजोबगोन जालालै आङो बेनो गिफ्ट लाबोदों आरोना थारमाने हाबायाव फैनाय जायाखै नालाय ओंखायनो दिनैहायसो लाबोफाबाय आं गिफ्टखौहाय आलासि जाथावथाव गावबो थाङो नालाय नै दख'नाया बेनोमोन सेमि पार्टनि गावनो एबार दाबो खोन्थायाखै आं एबार होनोसै आरोना औ आलासिनि पार्स मानो आहा गुफुरसो रोंहाय दैया खारै गेर गिसि सुना होनो नागिरो आलासिया दा देखायगोन र' आं सोरनाव आलासि जाफैदों दा देखायथारगोन आं जेरैखि जाया लोंग्रोनोसै नै अमा नै दाउ ना नै हिट जानोसै जोंहा नै थालिर बिलाइयाव जुना हरनांगौनो नोन्दुनो नै फन हरदों थालिर बिलाइयाव जुना लांनांगौनो होननानै हो अमा फिखालायनायबो मिनिं गारदां थांनोसै जोंहा थांनोसै जाला नामा थांबाय जासमिन नाहरबाव आरो ओरैबायदि लाजियो माबाया मा होनोमोनलाय न' मालिकआ लोगोआनो लाजियो नैबेनोमोन थिनहरबाय हाजोखौ जिनो थांसै थाला जों फैलाबो आरो होनलाय फैला 1 hour later. Raksha Bandan ni naman ito din kasi. Oh, Teachers Day British na. Pen. Şunu da mı? Standart. Yan si Raksha Bandan ni. যে 100 টাকাতে এটা কম নাই রে বাবু কম তো দিতে পারবো না আমার তো দোকান না হয় তাও আমি আইছি Hello लोगोफोर ओमफ्राय आलासि जानानै दासो फैबाय डाइरेक्ट दखानाव फैबाय आङो माने दिनैहाय राक्सा बन्दनमोन नालाय ओमफ्राय निफुनि आगैया दा राखि खाफैबाय आरोना दहायथ' माने गावनाबो क्लास दंमोन नालाय बे आगैना ओमफ्राय बेथ' हस्टेलसो थायो ओमफ्राय दा खानानै थांफिनबायबो आरोना ओमफ्राय दहाय लोगोआ ओरैबायदि जोंना जेराव जाय लोगोनाव आलासि जाहैदोंमोन बे लोगोआ ओरैबायदि लाजियो आरोना दा देखाय होनबाय थानायखाय आङो देखायासै ओमफ्रायो बे जोंनि बे माने गोदोनि क्लास 11-12 बेबायदि लोगो मोननाय लोगो ओमफ्राय बियो दाखालि बैसागआव हाबा जादोंमोन नालाय बियो ओमफ्राय बिनि हाबायाव आं थांनो हायाखै बेनि थाखायनो आङो बिनो गिफ्ट हरनो सानबाय थाखादोंमोन आरोना ओमफ्रायो आरो
गावखौबो आं लिंहरबाय थायो आंनावहाय आलासि जाफैनो ओमफ्राय दा मानसिया गावबो सोलाबा एखमबा ओमफ्रायो मा होनोमोनलाय बे लोगोआ ओरैबायदि लाजिखायो देखायहोखायासै आंखौ ओमफ्रायो जों ज' प्लेनिं खालामबाय थादोंमोन आरोना बिसिनाव आलासि जाहैनो होननानै ओमफ्रायो जायासै मा होनोमोनलाय माखासे लोगोफ्रा मालाय सोलाबासैना बिसोरो बेनि थाखायनो जोङो सानैजों थांग्रोबाय जोङो मालाबा टाइम मिलायलायोबा ज' थांफिननोसै ओमफ्राय गावखौबो लिंहरदोंमोन ओमफ्राय बेना हासबेन्डआ डिफेन्सआवसो मावो नालाय बेनाबो दा हासबेन्डआ माने सुटिबो गैथ'खाया माथ'खाया गावबो दा ओमफ्राय हजोंहायबो बिहाव बिखुनजोल' दं नालाय ओंखायनो गाव फैथ'नो मोनाना ओंखायनो जोंखौ लिंहरदों आरोना जिखुनु जाया जों जानानै फैबाय बिराद मोजाङैनो ओमफ्राय दा बिस्राबो आगैया राखि खानानै थांबाय दासो ओमफ्राय निफुआबो दा माबायाव गेलेहैबाय आरोना बे बेडमिन्टन गेलेयो नालाय ओमफ्राय दा दखानाव दंथ'यो आङो दा फुजा होनोसै आङो ओमफ्रायो ओरैबायदि मोजां बार बारदों नै लोगोफोरा आयु दहाय एसे सान्दुं दुंनानै गरमथारमोन आरोना दा मोजां आराम बार खोलो खोलो थान्दा मोनबाय आरोना आङो ओरैबायदि मोजां जाखांना थान्दा खिखिनिफ्राय जा मोजां खोलो खोलो बार फैदों नै लोगोफोरा आं बार बारबाथाय ओरैबायदि खुसि जायो आरो दा मानो होनो मिथिया आङो बार बारबा गोदोनिफ्रायनो आङो बिदि खुसि जालाबायग्राखा हारसिङै बे लोगोनिफ्राय दाउस्रि आथिं लाना फैदों आरोना आङो दाउस्रि आथिं बेयो माबा मिक्स आरोना वाइट येल्ल' ओमफ्राय पिंक दंमोनदां बेवहाय गायनोसै आङो बेयावहाय थाब दंखायो नालाय गायसैलाय आरो तुलसिया बाराबो ओरैबायदि हिट बार बारखाबाय आयो थान्दा थान्दा थान्दानो ओमफ्रायो आंनावहाय मोनसे दख'ना गोदान बानायनाया सफैदों आरोना दिनैहाय ओमफ्राय बेखौ नोंथांमोननो एसे देखायनाय लोगोफोर जाखांबाय आङो ओमफ्राय दा एबाराव आङो बेखौ गायनोसै आरोना बिदिनो बेसेबां लरायलायबायहाय आयै एथ' दावा दाव लाबोदोंमोन आं बिबारबाथाय बिबारखौ बेबायदि थैजालाबायनो बाथारोहाय आङो गायनोसै लोगोफोर जानाय नङा थांनोसै लोगोफोर दखान बन्द' खालामसै आङो नै 8:30 जालायलायबाय आरोना मोनाबाय ओरैनोथ' थायोमोन आङो 9थासिम थायोमोन खिन्थु दा बाबायहाय आङो सानसे दहायबो लोगोनाव आलासि जाहैबाय स्कुटि गाखोनानै ओमफ्रायो डाइरेक्ट दखानाव फैबायना ओमफ्राय एसे मेंनाय बायदि मोनबाय आङो रेस्ट लानो लुगैयो गाबोन फुङावनो सिखारनांगौ आंना यगा दंना लोगोफोर बेनि थाखायनो आरोना आयु ओरैबायदि बाइक साखोखायो आरोना गथ'फोर ओरैबायदि बाइक साखोनाय मानाय जाखायो जोंनाथ' लामा मोखाङाव नालाय दखाना ओरैबायदि डिस्टार्ब मोनखायो आङो बुस्थुफोर लांनांगौ मानांगौ आयु लाइटफोर खोमोरनोसै थांनोसै गारि गाबला गाब्लियानो बिराद माबाथारहाय आंना मा होनोमोनलाय डिस्टार्ब जाथारो लानानै साइनाव ओरैनोसो दङ आयजोबबाय आङो होमबा लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो थांनोसै नालाय दाथ' मा जेबो माबा गैखाला आङो थांनानै दा ओंखाम ओंख्रि संनानै जाहैनोसै बिदिनोसै लोगोफोर बाय बाय लोगोफोर बाय बाय